सिल्ली खासिखत्रा आबसुनि जाय बिथांमोना आंनि न'आव फैनानै आंखौ फिजिकेल एटाक खालामनो फैदोंमोन मैया रायजो राजाफोर आनफर्चुनेटलि बिथांमोना आंजों मैया फैनानै रायलायफैदों उइदाउट इनफरमेसन जेबो खबर हराखै सेक्रेटलि फैनानै बिथांमोना आंखौ फैनो थाखाय फैनानै एटाक खालामनो ट्राइ खालामदोंमोन बाट बिथांमोना 20 जननिबो बांसिन फैदों सोरबा अबेबा लिसु खनायाव थाखुमादों सोरबा अबेबा खोमसियाव थाखुमादों सोरबा औवासुं खमायाव थाखुमादों बेफोरबायदि दिनै नोंथांमोना मोजां थांखि लानानै मेन उद्देश्यनि माबा मोनसे जाहोननि थाखाय आंजों रायलायनो फैग्रा मानसिफ्रा दिनै अबेबा लिसु बिफां खनायाव मानो एरसोनानै थाया नैबे माने मोनसे औवासुं बारि दं बे खनायाव हाबनानै थायो साइडआव थायो मबाइल सुयो खोमसियाव थायो दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोंसोरबायदि आबसुनि मैखि मैला बे गोरलै 17-18 बोसोरनि गथ'फोरा दिनै आंखौ बिदि बुंनो बुजायनो लाजिनांगौ आबसुखौ बुजायनानै ला फार्स्टआव आंखौ दा बुजाय गावगाबागाव आबसुखौ बुजायनानै ला दिनैनि दिनाव बारा गावसोरखौ लेखा गोरों वेल एडुकेटेड दासान बुजिबाय लाजिनांगौ इन्टेलेक्चुवेल दासान गावसोरखौ एसां ब्रेनि दासान आंनो कनसेप्ट होनो फैनो नाङा नोंसोरो दिनै गोसो गाज्रि दिनै आंखौ माबा मोनसे खालामनो एबा माबा मोनसे जाहोननि थाखाय नोंथांमोना फैदोंमोन दिनै नोंथांमोना मानो अख्रा रायलायफैया सैमा होननानै आंखौ बुंबावदों आबसुनि लिडार दैदेनगिरि बुजायनो फैग्रा मानसिफ्रा दिनैनि दिनाव सैमा माबा स्लें वार्ड इउज खालामो नामा लाजिनो रोङा नोंसोर सोरखौ बुजायनो फैदों नोंसोरलाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोंसोरो जुदि आंजों मोजां रायलायनो फैमारदोंमोनब्ला गमामायै नोंथांमोना आंनि न'आव मानो हाबाखै गासिबो मानो लामायाव थाखुमाया लिसु बिफां सेराव मानो थाखुमाया बे लामा खना खोमसियाव मा खि मावनानै थाया नोंसोरलाय हा फैबाय आंजों रायलायनो गासिबो आंनि सिलायाव जिरायदो सिजार होदों जोंना बिमाया नोंसोर मानो जिरायफैयाखै मानो मोखां देखायफैयाखै गासिबनि नामखौ आं मोनथिजोबो जेब्ला इम्पर्टेन्ट जागोन क्रुसियेल जागोन अब्ला नोंथांमोननि नामखौ आं A to Z खोन्थाजोबगोन बाट आं नोंसोरखौ कनसिडारेसन होदों ओंखायनो इंलिसाव मोनसे एग्जाम्पल दं गोरों दासान खासिखत्रा आबसुनि दैदेनगिरि लिडारफोर सेलादार बेलादारफोर डोन्ट हार्ट सामवान फर वान मिस्टेक होनदों गिभ देम एनादार चान्स होनना बुंदों सोरबा सासे मानसिया जुदि माबा मोनसे मिस्टेक मावोब्ला बेखौ चान्स होनांगौनो बुजिबाय दिनैनि दिनाव लाजिनांगौ बुजिबाय आरो इंराजियाव मोनसे एग्जाम्पल दंबावो बेड थिंस ट्रेभेल फास्टनो गाज्रि खोथाया सिगां रिउमार जागोरो बिनि उनाव रियेलिटिखौ मोनथिनो बिनि मेन मिनिं एबा मेन थांखिखौ मोनथिनो टाइम नांगौ आफ्टार इनभेस्टिगेसन नायबिजिरनायनि उनावसो जोङो बुंनो हायो बे बुस्थुआ नंमारगौ नंमारा दिनै नोंथांमोना आबसुखौ बुंनायाव मानि थाखाय गन्थङाव दै हाबदों लाजिनांगौ नोंसोर दिनै बिश्वनाथ आरो सनितपुर डिस्ट्रिक्टखौ लानानै नोंथांमोना दिनै पलिटिकेल स्ट्रेटेजि खालामगासिनो दङ लाजिनांगौ दिनैनि दिनाव नोंसोरबायदि मानसिफ्रा बुजिबाय सेलादार बेलादार मैखि मैला मानसिफ्रा दिनै आबसुनि नाम लायै दादागिरि देखायगासिनो दङ दिनैनि दिनाव लाजिनांगौ नोंसोरो बुजिबाय एक फैसानिबो दाम नङा नोंसोरो मा रोङो नोंसोरलाय आंनिफ्राय उन्दैसिन गथ'फोर दुगामारा आंखौ बुजायनो फैदों दिनैनि दिनाव लाजिनो रोङा नोंसोर सिखाव बायदि नोंसोरो गुन्दाफोर बायदि आंनि न'आव मानो फैया मानो खोमसि थाखुमाया आंखौ मानि थाखाय न'आव फैनानै बेफोरबायदि दादागिरि भाषा बुंफैया नोंसोरो मानो डमिनेटिं खालामा नोंसोर डमिनेटिंआ मा बुस्थु बेखौनो बुजिया दिनै आंनि न'आव फैदों आबसुनि एगेन्स्टआव खोथा दाबुं एगेन्स्टआव जेबो खोथा दाबुं होननानै नोंसोर आंखौ बुंदों बेनो जाहैबाय डमिनेटिं जाम्बाफोर इउ डोन्ट नो एनिथिं इल्स नोंसोर जेबो बुजिया व्हाट इज डमिनेटिं माखौ डमिनेटिं होनो माखौ एक्सप्लयटेसन होनो दिनैनि दिनाव नोंसोर बुजिया बाबुमोन लाजिनांगौ आंखौ दा बुजाय बुजिबाय गावबागाव बुजायनानै ला आबसुनि गोरों गोरा लिडारफ्रा मोजां एडुकेसन गुड क्वालिटी वेल एडुकेटेड मानसिफ्रा दिनैनि दिनाव मोना गुना फैनानै सोरबा सासे मानसिखौ बुजायनो फैयो नामा दिनै मा साइन देखायदों बेलाय नोंथांमोना जुदि आंखौ मोजां थांखि लानानै मोजां उद्देश्य लानानै बुजायनो गोसो दङमोनब्ला आंनाव मानो फन हराखै दिनै नोंथांमोना मानो फन हराखै मानो सेक्रेटलि सिखाव बायदि फैनानै आंजों मानो रायलायनो फैया मानो फैया बिनि जाहोनखौ आंनो खोन्था दिनै नोंसोरो लाजिनांगौ बुजिबाय नोंसोरो इसिबां लेखा गोरों बुजिना मानसि सानसुमैफोर नोंसोर लेखा गोरों नोंसोरनिफ्राय रावबो लेखा गोरों गैला नोंसोरनो एडुकेटेड वेल एडुकेटेड जोंथ' जाम्बा मानसि जों जेबो रोङा
उइ डोन्ट नो एनिथिं इल्स बाट नोंसोर लेखा गोरों मानसिया मानो सानाव फैनानै मानो रायलायफैयाखै हरनि समाव फैनानै मानसिजों रायलायफैयो नामा माने बे सिल्लिखा सिगथ्रा आबसुनि बे सेलादार मैया फैनायफ्रा सानाव फैनानै आंजों मानो रायलायफैयाखै मा सानाव मोखां देखायनो नोंथांमोना लाजियो ना दम गैया बे मोखाङाव दागो दं नामा नोंसिनाव सानाव फैनानै नोंसोर आंजों मानो रायलायफैयाखै लाजिनांगौ नोंसोरो बुजिबाय आंखौ दा बुजाय